ओरैनोथ' इन्दि हिसाबै बहुत मोजांखा बेखौ रायलायनांगौ खोथा गैया। बाखि पार्टिफ्राथ' नोङो सिंगेल रावबो बिसोरजों लोगो गैफाया। दा जोंना एजिपि बिजेपि पिपल हिसाबै आं गुबुनखौ थाङा बनरगाव हिसाबै बहुत मोजां खोबै मोजां दिनैबो बयबो फैजोबदों। एजिपि बिजेपिनि भट कमिटिनि दैदेनगिरिफोर सक्ति केन्द्र प्राइमारि लेभेल दैदेनगिरिफ्रा दिनैबो फैजोबदों। दानि बनरगाव हिसाबै आंनि मोनदांनायाव 75% भटखौ जों मोनगोन। एकदम 100% सियर बाव खुनु आरो गोनो गोथो गैया। 75%खौ मोनथारगोन। इउपिपिएल आरो बिजेपि आरो एजिपि मिलायनानै 75% भटखौ जयन्त बसुमतारीया बाव मोननानै देरहासार जागोन। बे एकदम खाथां। बेखौनो मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङाबो बाहागो लाफैदों। मोजां जादों बिथाङा खोनानानै फैदों। बिथाङा बुंदों जेरैब्लाबो एनडिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनांगौ। देरहानाय मानि जाहा मदि सारखौ देरहासार खालामनाय बे हिसाबै बिथाङा दिनैहाय जोंनि भटनि कर्मि बिथांमोनखौ बुजायलांदों। गासिखौबो बुजायलांबाय सक्ति केन्द्र मण्डलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना जाहाथे गोसो होनानै बयबो खामानिखौ मावलायो। जाहाथे भटखौ जाहाथे 80% मोननानै देरहासार जायो। बे बनरगाव मा होनोमोनलाय क'क्राझार लकसभा 1 नम्बराव बेखौ खावलायलांदों। जाहाथे बेबादिनो जोंनि वार्कारफ्रा दिनै रात्रि खामानिखौ मावगासिनो दं। दिनैसिमबो थाथ'नाय गैया। भटार राजाखौबो खावलायगोन आङो। जिहेथु जेरखम आसनि लागासिनो दं दा जेनेबा जेसेबांनाखि आसनि मोजां बे सेन्ट्रेल सरकाराबो लागासिनो दं। आरो दिनैहाय जोंना मानाव गेदेर CM सार आसामनि बिथाङाबो इलेक्सन समाव जानाखि खोथा होदोंमोन 1 लाख साख्रि होगोन होननानै बिथाङा बेखौ पुरन खालामजोब्बाय। आरो बिथाङा इलेक्सन जोबनायनि उनावनो जुलाइ आगष्टनि भितरावनो आरो 50,000 होबावगोन। दा 50,000 साख्रि होबावगोन। आरो दिनैहाय माबायाबो जोंना मानाव गेदेर प्रमद ब्रह्म बिथाङाबो दिनैहाय बिटिआरनि दारै दिनै गोबां आसनि लादों। 27,000 स्टुडेन्टफोरनो बियो 5,000 खरि होखांबाय। 27,000 मा होनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 थाखा होखांबाय अलरेडि। आरो लोमजानाय साजानायफोरनि थाखाय 5,000 खरि 27,000 अलरेडि होखांबाय। बे गोबां आरो PMY न' बिनि दिनाव 2 लाख जाबाय। बेफोरबादिखौ नायनानै आं रायजो राजाखौ खावलायो थारमाने जाहाथे बयबो दले फैनानै जाहाथे सरकारजों थानानैनो जों सरकारनि सुजुग सुबिदाखौ लानो रोङाबा जों जाम्बा जागोन। ओंखायनो जोङो सरकारनि सुबिदाखौ लानांगौ। बेनिफ्राय ट्रेक्टर सुबिदायाव बयखौबो आङो भट होनो थाखाय खावलायनाय जाबाय। किसुमान जइनिं खालामदों गासिबो BPFनि सापर्टारजोंमोन। बिथांमोना आथियाबारि जाम्फैगुरि होननाय गामिनि बिथांमोना आंखौ लेंहरनायलाय आं थांनानै सावथाल एसे ओमफ्राय बर' एसे 40 जन गासै बिसोरखौ जोङो गामि सुद्दायैनो दिनैहाय आं जइनिं खालामनाय जादों आरोखि बेनो।